हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। नै दिनैहाय जोङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों भैरबकुन्द'आव। दा भैरबकुन्द'नि अबस्थाया माबायदि जादों बेखौ जोङो नायना फैनो नागिरदों। दा 1 तारिखआवसो थांनाय जायासै नालाय, गोबां मानसिफ्रानो खम जाबाय। 1 तारिखआव रावबो थांनाय जायासै। ओमफ्राय बेवहाय दा 1 तारिखनि उननिफ्राय 2, 3 दिनै 4 तारिख आरो बे 4 तारिखआव जोङो माबायदि अबस्था जानानै दं दायो ओंखारगासिनो दं आरो रेडि जाबायानो। बोथोराबो जोबोद गुसु नालाय, दा गुसुखाय गानफब जोमफब थाङाबा जाला आरो दा बेखायनो जोङो गानफब जोमफब नायनानै फैनोसै माबायदि जानानै दं देग्लाय माबा भैरबकुन्द'आव गोदान बोसोरनि माबायदि पिकनिक जाफैदों जों बेखौनो नायनो थांनो नागिरदों आरो दा माबायदि अबस्था नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय। माबायदि अबस्था जानानै दं बेखौ जोङो देखायनो नाजागोन। दा नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। जागायनोसै। नै आयौ अयथासार गोलाव लाइन जाबायलै, हाबहैनो हागोन ना हालासो मोनबाय आङो। आजां गाजां गारि, फिसानिबो फिसा गिदिरनि गिदिर, बासनिबो सानथ्र'नो हायै। मासेबां मानसि जाखो दिनैलाय? दिनै सानदेबो ना। आयौ आजां गाजां गारिलै, हाबहैनो हानो नागिरला, लाइन जालायलायबाय। खमावनो 2 किल'मिटारसो गोजाननिफ्राय माने लाइन जाबाय आरो फैगासिनो दं बुंथ'नो हाला। बारा बिथोरसिम हाबहैनो हानाय नंला बायदि मोनबाय आं। नै आजां गाजां मानसि माने गारि। बाबा माजों फैसा मोननानै इसेबां मानसिफ्रा खाना जाफैनो हायोब्रा? आयौ आजां गाजांलाय, गारि गुरा जोबनो गैयै। बाबा बबेनि फैसा मोननानै जाफैनो हायोब्रा? जोंफोरनावल' गैया नामा फैसाफ्रालाय? फैसायानो आजां गाजां जाबायदां, मोनामलायनाय फैसा जाजोब्बाय दांलै मानसिफोरनाव। बाबा मानिबायलां। बबेनिफ्राय इसेबां फैसा मोनखोब्रा मानसिफ्रालाय बेबायदि खाना जासोगारनो? बाबा गारि गुरा लानानै इसेबां फैसा गारफैनो हानाय। फैसाफ्रानो मोनामलायनाय दङसैदांलै मानसिफोरनाव आजां गाजां। बबेनिफ्राय मोनो? जोंनावल' गैया नामाब्रा फैसा थाखाफ्रालाय? जानाय लोंनायफ्राव, रंजानाय बाजानायफ्रावनो बेबायदि फैसा गारनो हालायलायनाय। आयौ नायदो हनै गारिफ्रा, आजां गाजां गारि।